फरायबाय बड जब इनफो यूट्यूब चैनलाव एडमिट कार्ड फिजिकल टेस्टनि माब्ला मोनगोन डाउनलोड खालामनो हागोन गोबां कमेन्ट्स आसाम पुलिसनि एन्ड एसएससि निफ्रायबो गोबां कमेन्ट्स फैदों जिडि कनस्टेबलाव आरो लोगोसे हेड कनस्टेबलनि गोदान अफिसियेल नटिस फैदों जों बेखौ नायगोन थ' नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान बड जब इनफोआव साबस्क्राइब खालामना ला स' साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थायो जेब्लायबो लोगोसे गुबुन गुबुन स्किमनि आरो लोगोसे गभर्नमेन्ट स्किम्स आपडेट बा नोंथांमोना गुबुन गुबुन बायदिसिना आपडेट टेक्निकल भिडिअबो नोंथांमोना बेयाव मोननो हागोन स' बेखायनो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालाम एन्ड बेनिफ्राय नटिफिकेसन थाङा जादों नोंथांमोना आनसाबस्क्राइब खालामनानै साबस्क्राइब खालामफिन अब्लानो नटिफिकेसन नोंनावहाय थांनो हागोन स' दायो लोगोफोर जों फैग्रोबाय आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव दा गोबां कमेन्ट्स आसाम पुलिसनिफ्राय एडमिटआ माब्ला मोनगोन दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ फेब्रुवारिनि सिगां जानायनि चान्सआ दङ अब्ला स' नोंथांमोना एडमिटखौ मोननो थांगासिनो दङ अके एडमिटखौ नोंथांमोना मोनखागोन नैबे डिसेम्बरावनो चान्सआ दङ स' डिसेम्बराव चान्सआ दङ डिसेम्बराव होनानै जानुवारिनिफ्राय जानो हागौ मानोना जों मिथिखागौ जे मार्चआवनो 00 भेकेन्सि खालामगोन आरो नैबे मार्चआवनो नोंथांमोना साफा आसाम पुलिसआवहाय जयनिं जानो थांगासिनो दङ स' बेखौ नायोब्ला एडमिटआ थाबैनो फैगोन नाथाय मोनसेल' बाथ्रा जे अफिसियेल नटिस दासिमबो होनाय जायाखै जे रिलिया माब्लानिफ्राय माब्ला जागोन दा जों प्रिभियास रिलिखौ नायबाय थायोबा जायखिजाया फेब्रुवारियाव जाखायोमोन अके स' बेखौथ' बयबो मिथिखागौ मानोना फेब्रुवारि मान्थआ रिलि खालामनायनि जोबोर मोजां सान एबा मान होनांसिगोन जेराव अखा खम हायो स' बेनिफ्राय बेखौ बुङालासे मोनसे बुंनांगोन जेब्लानाखि 00 भेकेन्सि खालामगोन अब्ला मार्चआवहाय स' बिथांमोना गोबां फिजिकेल कन्डाक्ट खालामनांगौ बेनिफ्राय एग्जामबो होनांगौ बेखायनो नोंथांमोना डिसेम्बरनि नोंथांमोना गेजेर सप्तायावनो एडमिट मोननायनि चान्सआ दङ बेनिफ्राय लास्ट उइक एबा बिथांमोना जानुवारिनिफ्राय लानो हागौ फिजिकेल टेस्टखौहाय स' अब्ला नोंथांमोना कनस्टेबलाव मोनहैगोन एन्ड एसआइनि एग्जामाबो साडेनलि फैगोन स' बेखायनो एसआइआव जायफ्रा एग्जाम होगोन नोंथांमोननि मेन खामानिया जाहैबाय एग्जामनि थाखाय रेडि जानाय स' जायफ्रानोखि कनस्टेबल लेभेलाव साख्रि नागिरगासिनो दङ नोंथांमोना फिजिकेल टेस्टखौ गोरानिफ्राय गोरा खालामसिन मानोना समा गैथारलिया अके समा गैथारलिया गोबां माने लस मोनगोन जायफ्रा फिजिकेल टेस्टखौ दासिमबो मोजां खालामाखै स' बेखायनो स' गोबां टाइम मोननायावनो नोंथांमोना गोबां माने प्रेक्टिसखौ खालामबाय थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनाहाय एक्सेलेन्ट थाङाबाबो नोंथांमोना जाहाथे रानिंआवहाय 15खौ मोननो हायो अके एन्ड लं जाम्पआवहाय नोंथांमोना 20 मोनखाबाय अब्ला स' काट अफखौ नोंथांमोना इउबिआव मिथिखाबाय एसेब्लाबो 32 33 थांनायनि चान्सआ दंखायो 35 मोनाबाबो स' बेखायनो आरो नोंथांमोना जाहाथे मोजां प्रेक्टिस खालामो एन्ड एसएससि जिडि कनस्टेबलाव अके एसएससि जिडि कनस्टेबला बर्डा डिस्ट्रिक्टआ खायसे ओंखाराखै होनदों गोबां कमेन्ट्स खालामदों बेनि रिप्लाइ भिडिअ जे पस्टआ खम स' पस्ट खमनिखाय खायसे डिस्ट्रिक्टआवहाय किजानि बेहाय 26,000 थाखाय बेहाय बोखारथ'बाय आरो जेब्ला गोदान भेकेन्सि फैगोन नेक्स्ट लेभेलाव मानोना फैनो गोनां दंखायो स' बेयाव होनोबो हागौ नाथाय खायसेया दायो कमेन्ट्स खालामदों जे बर्डार डिस्ट्रिक्टआव बोखारबाय नामा होननानै दा जानो हागौ बोखारबाय बेनिखायनो फैयाखै स' दाखालिनि आंनि एप्लाइ भिडिअआवबो नोंथांमोनाहाय मोननो हायाखैमोन स' बेखौ नोंथांमोना जेबो टेनसन दाला नोंथांमोननि एग्जामखौहाय 90 लानो हायोबाथ' 100% नोंथांमोना फिजिकेल टेस्ट होनो हागोन अके दा नोंथांमोना मिथिगौ 160नि गेजेराव नोंथांमोनाहाय जुदि 90 मोनबाथ' जोबोर मोजां बाथ्रा बाट जोंनि एसटिआ 80 मोनबाबो सेफ जोनाव थानायनि चान्सआ दङ फिजिकेल टेस्टनि थाखाय स' बिनिफ्राय काट अफआ एक्सट्रा थांगोन नेक्स्ट लेभेलाव फिजिकेल टेस्ट पास जाखांनानै एक्सट्रा काट अफ थाङो दा बेनोमोन नोंथांमोननि एन्ड बेनिफ्राय जोङो एसएससिआव थांसै स' दायो जों एसएससिनि अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो दिल्ली पुलिसनि थाखाय मोनसे हेड कनस्टेबलनि मोनसे नटिस फैदों जायनिखि एसिस्टेन्ट वेयरलेस दङमोन अपारेटर दङमोन बेयाव बिथांमोननि थाखाय मोनसे नटिस मानोना दिल्ली पुलिसआव गोबां साख्रि ओंखारबाय थायो आरो रिसेन्टलि एग्जाम जागासिनो दङ आरो जायनिखि नैबे हेड कनस्टेबलाव वेयरलेसआव एप्लाइ खालामदोंमोन ट्रेड टेस्टआव पास जानायफोरखौहाय स्किल टेस्ट लानाय जासिगोन कम्पिउटार टेस्ट लानाय जासिगोन आरो बेसिक कम्पिउटार टेस्ट बेनिफ्राय बायदिसिना टेस्ट दंबावो स' बेवहाय बिथांमोनखौहाय लानाय जासिगोन दा हेड कनस्टेबला बेबादि सिलेक्सन खालामो जुदि नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना खालामनो बा साइन्सनिफ्राय खालामनाय जानांगोन एचएस लेभेलनिफ्राय एन्ड नोंथांमोना दिल्ली पुलिस हेड कनस्टेबलाव बेखौ मिथिबाय स' बेनिफ्राय एसएससिनिफ्राय एग्जाम खुंजानाय नोंथांमोननि दिल्ली पुलिस कनस्टेबलनि लास्ट एग्जामा जाबाय 3 डिसेम्बर अके 3 डिसेम्बर बेनिफ्राय नोंथांमोननि रिजाल्टआ फैनो गोनां बेनो जाबाय नोंथांमोना 10 डिसेम्बराव आरो फिजिकेल टेस्टआ जानो गोनां बेनो जाबाय 22 नोंथांमोननि डिसेम्बराव स' बेखायनो नोंथांमोना जायनि दाखालि एग्जाम होदोंमोन जुदि 60 मोनदोंबा नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जादों मानोना फिजिकेल टेस्टआ अनलि 1600 मिटार्स अके 6 मिनिटआव अनलि 1600 मिटार्स नोंथांमोना क्वालिफाइड खालामनांगोन स' बेनोमोन नोंथांमोननि माखासे लेटेस्ट आपडेट